हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं नुजाफैलायबाय बड'लेण्डआइजो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आं दिनै आंनि चेनेलावहाय बरायफिननाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आं दिनै नोंथांमोननो फंसे खोथा शेयार खालामनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। खोथाया बेनोदि आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना आंखौ सोरबा गाज्रि मोननो हागौ, सोरबा मोजां मोननो हागौ, थेवब्लाबो आङो बे खोथाखौ बुंनो होननानै फैबाय। आं बायदि खामानि मावना जाग्रायाहाय एनि टाइम मबाइल लानो हाया, एनि टाइम भिडिअ बानायनो हाया। भिडिअखौ माबोरै बानायनो हाया? रादाब सिस्टेमै नों भिडिअ बानायनोबा नों रादाब एनि टाइम नायनासो नोङो बे रादाबनि कन्टेन्टखौ लाबोनांगोन। आरो कभार भिडिअ लाबोनोबा मोजां जायगा नांगोन। बिनि कभार भिडिअ लाबोनायनि सिगां नों मा मेथाइखौ लाबोगोन बेखौ नों प्रेक्टिस खालामनांगोन। अब्ला नै आं बायदि गुबुनाव खामानि मावना जाग्राया अबाव लाबोनो हानो? बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायनो नागिरदों जे आंनि भिडिअ लाबोनाया बेनिखायनो लेट जाबाय थायो। बेनि थाखाय सोरबा आंनि भिउवार्सफोर आंनि चेनेलनिफ्राय ओंखारनो हागोन। सोरबा भिडिअखौ नेनो हायोबा थाबानो जाबाय, आरो नेनो हायाबाथाय ओंखारबानो जाबाय। बेखौनो आं खावलायनानै फैदों। आरो आंनि साबस्क्राइबार लोगोफोर नोंथांमोनखौबो आङो फंसे खोथा बुंनो सानदों। नोंथांमोना गाज्रि मोनोबाबो नोंथांनि खोथासै, आरो मोनाबाबो नोंथांनि खोथासै। आं फोरमायनो नागिरदों बिदिनो आंनि साबस्क्राइबार लोगोफोराबो बेवहाय मा जादों, आङो सोरनिबा भिडिअखौ नायनो हाया मालाबा। नंगौ, आंहा सम मोना। आरो मा होनो, बे नायनो हायैयाव मा जायो आंखौ साननो हागौ आरोना बड'लेण्डआइजोआ जोंखौ सापर्ट होला। नाथाय आं गासैजोंबो सापर्ट दङ। आं दिनै फोरमायनो होननानैथ' बे भिडिअखौ लाबोफिनबाय। आं जेब्ला मबाइल आखायाव लायो अब्ला आङो जायनिखौ मोनो ग्रोबनो बेवहाय नायनाय जायो। आरो उननि थांनाय खोथाखौथ' आं बोखोफिननानै सोरनिखौ सोर माने चेक खालामनो हाया। बेवहायनो मालाबा सम मोनबा नायबाय। नाथाय आं गासैजोंबो सापर्ट दंखायो। सोरबाफोर आंनिखौ सापर्ट होआखै मायाखै बिदि नोंथांमोना सानदोंबा निस्सय आंनि चेनेलनिफ्राय ओंखारनो हागोन। आं जेबो बाजाया लोगोफोर। आंनि खोथा बुंनायखौ नोंथांमोना गाज्रि मोनदों जानो हागौ, मोनबाबो नोंथांमोननि खोथासै। नाथाय नै आं बायदि खामानि मावना जाग्राया माने समखौनो मोना। नोंगौ, समखौ जों रावबो मोनखाया, समा थोखाया। बिनि गेजेरजोंबो जों मा होनो, समखौ गाव गावसो दिहुननांगौ होननाय मोनसे खोथाबो दङ। आरो बे निस्सय नंगौ। खिन्थु आंनि बेलायावहाय समा थोखायानो, आरो दिहुननो नाजाबाबो हाखाया आं। बेनिखायनो आङो दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। आं माने इउटुबाव एसेबां थाबाय थानो माने सम मोना आरोना। बेनि थाखायनो आंखौ निमाहा होबानो जाबाय, गावनि बर' फिसा इउटुबार होननानै। लोगोफोर, दिनैनि बुंनायखिनियावनो दोनथ'बाय। बुंबाय थाबाथ' गोबां बाथ्रा दङ। गोजोन्थों। जय बर'नि।